खयथा जागोन टाइमालाय फुनो रोङामोनलै नोङो टाइमा आङो टाइमा 9टा 11 जाबाय गोदानसो गोदादो टाइमाव फिसाखा हा थाब फोमोनलै आयो माबाल' 5 मिनिटल' थाब फोमोनल' जाखायो दै लायदोब्रा जौआ सासे औ दै लोंनो औ सोमसै खामफ्लाय गैलालै हाजों जों नागिरबा मोनला सियारखौ मोनगोन दानि जुगाव खामफ्लाय जिरायलाना आसि गारा ना जाया जायो जायाबा फानोबा फानो आथिंखौ नङा